जोमैया बे नखरनि आलासि गोदान नङा, बे नखरनि बे बिहामजोसो। आरो बुंनो थांबावोब्ला बे दाबो मावै दाङै जानो हानायनि अबस्थायाव दङ। एसेबां अबस्था गाज्रि नंथ'आ जे बेखौ आल लानांगौ। आयै, बे नखराव बेबो थासिगोनब्ला बे गावनि थाखाय मावनानै जागोन। आंनि फिसाजोआ जेब्लासिम हामा आं रावखौबो आल लानायाव गैया। माबाफोर जादों नामा? जेबो जायाखै। हाबाब, नों मानो फैदों? नों आराम जिरायनानै थामोन ना? मा नांगौ नोंनो? दै सा बुंहरबानो जायोना। मानो फैदों नों? नङा, माने आं एसे हारला खोनादों, बेनिखायनोसो मा जादों होननानै फैदों। बिदिथ' दै सा जेबो नाङा। औ जोमै, माबाफोर नांगौबालाय बुंहरबानो जायोना। आइयाथ' नोंनि थाखाय रुवाथि जाखाबायना। जोमै, माबाफोर गुदुं गुदुं एवखां सावखां जानो लुबैदोंब्ला बेयाव जिरायनानै अर्डार होबानो जाबाय। आइया नोंनि थाखाय गासैखौबो मावनो राजि। आरो गाज्रि दामोन दे, आं दा नोंनि थाखाय जेबो मावनो हाथ'आ। आंहा फिसाजोआ एसे गाज्रि अबस्थायाव दङ। आयै, आं बेयाव फैयैनि सिगां सोरांस्रिया नोंजों उल्था नांलायफादोंना माथो? माबा मोनसेथ' जाथारदों आयै। माबाफोर जादों नामा आयै? आंनो खोन्थानो हागोन ना? नङा, जेबो जायाखै। आसलथे आं नोंनो मोनसे खोथासो खोन्थानो नागिरगासिनोमोन। बे खोथाखौ नोंनो खोन्थायैनि सिगाङावनो नोंसो नुग्रोबाय। मा खोथा? दिनै सोरांस्रिया बे नखराव हारसिं बिहामजो होननानै गावखौनो रानि बायदिसो सानलांनो हमबाय। एसेबां अनो आङो, थेवबो बियो दाना आंनि अननायखौ माबा जेबो खाथिरखौनो खालामला। आं जेबोखौनो बुंनो हाला। फंसे बुंब्लानो गावहासो फंनै बुंग्रा जाबाय। आरो आं माबा मोनसे फोरोंब्ला गावहासो रागा जोंग्रा जाबाय। बेबायदि जाबाय। बेयावथ' नोंनिबो गोरोन्थि दं आयै। बिहामजो सानैनि गेजेराव सासे सना, सासे रुफामोन ना? नोंथ' रुफानिख्रुइ सनाखौ बांसिन बेसेन साननानै सनाखौ नोङो गजबनानै लादोंमोन। दा सनाया बेसेन गैया जादोंदां। जानांगौ दानि जुगाव सनाया बेसेन गैला, रुफायासो सनानिख्रुइ बेसेन गोसा जानानै फैदों। माने? बेखौनो बुंदों, जायखौ नोङो बांसिन अनदोंमोन मालाय बिया अननाय मोनब्रेनानै खर' देरब्रेबाय। दा नों बेखौ फेंनो हाला। बाथ्राया बेनो, खर' देरबाय होननायानो। नाथाय आं बेखौ बिदि जाहोआ। बेखौ आं माब्लाबाबो आंनिफ्राय बेखौ देरहाहोआ। बेखौ आं जेब्लायबो फेजेनगोन। सोर बियो आंनि खर' बारग्रा? रावखौबो आं गिया। नै बिहामजो, आं नोंखौ फंसे खोथा बुंनो। नों सिगां जि जाबोबाय गासैखौबो बावगारदो। दा नों गोदान जिउ मोननाय बायदि नोंनि गोरबोआव थानाय गथ'खौबो नोङो जोनोम होदो। आरो नों सासे गियानि बिमा जादो। सोरांस्रिया गाज्रि जानानै बे नखरनिफ्राय ओंखारलांबाबो आंहा जेबो सिन्था खालामनांगौ गैला। नों मोजां जादो। आं नोंजोंनो खुसि जानो, नोंजोंनो सिमां लानोसै। नाथाय आयै, आफायाथ' आंखौ एसेबो मोजांखौनो मोना। आफायाथ' मालाय सोरांस्रिखौसो मोजां मोनोना। नों आंखौ मोजां मोनबाबो आफायाखि आंखौ मोजां मोनगोन दा बे? बिहामजो, नोंनि नोमफाया दै बायदिसो। बे आं जेरै थाङो बिदिनो थांगोन बियो। बिमा, मा रायलायबाय थादों? ओंखाम ओंख्रिया जाबायब्ला दे लाबोदो, जानोसै आं। बिभाय, दाबो ओंखाम ओंख्रियानो संनाय जायाखै। मा होनखो? दाबो ओंखाम ओंख्रि संनाय जायाखै? बिदिब्ला माथो मावनानै थाखो नोंसोरो न'आव साथाम? बिफा, आं बिहामजो गिदिरखौ सं होननानै बुंदोंमोन। बिथ' दाना आंनि खोथाखौनो फंसेबो खोनाखौनो संला बिफा सोरांस्रिया। आं बेखौनो संगोन साननानै आंबो जेबो खालामफ्लाङासै, नायफैसनासै। उनाव जेब्ला नायफैयो ओंखाम ओंख्रिखौनो सङाखै। बिमा, नोंनि खर'आनो गाज्रि। मोनथिखाया नोङो आबै फिसाखौ बिमाया जोथोन लानांगौ होननानै? बे फिसाखौ जोथोन लानायाव बबे बिमायाथ' संफैनो हानांगौ जाखो? नोंथ' संनो हायोना? आरो नों सङा? ओइ बिहामजोआथ' संनो हायोना? र' आफा, आं आधा घन्टानि गेजेरावनो ओंखाम ओंख्रि फोमोननोसै। दसे नेबावदो। नाङा, हाबाब, नों बेबायदि अबस्थायाव बहा ओंखाम ओंख्रि संनो हानो? थांलाय फैलाय, जिरायलाय सिखारलाय नों खस्थ' मोनगोन। नों जेबो दाखालाम। र' आं सोरांस्रिखौ थोनहैनि। बाद होदो बिमा, आंनो थाखाय ओंखाम संनांला। आं हटेलाव जाना फैनोसै। बिफा, नुबायना आं बुंदोंना सोरांस्रिनि आखला मादि जाखो? र' बेखौ दिनै सबबा फोरोंनि आं।
आफानि मोखांखौ एसेबो स्रां नुवाखै आं जानांगौ जों फैफिननायखौ आफाया गोजोननाय गैया आफाया जुदि जोंखौ एसेबो मोजांखौनो मोनाखैब्ला अब्ला आयालाय बोरैथो जोंजों खुसि जानायनि खोथाखौ साननो हाखो सोरथो फन हरखो माथो अनुष्कासोलाय अनुष्काया दिनै आंनियाव फन हरा हरफेरदों माबाफोर खबर हरनो नागिरदों ना माथो बेलाय ना गावसोरनि फरायनायनि खोथाखौसो बुंहरनो नागिरदों एग्जाम सफैगासिनो इसाया होगोन ना होआ होननानै सिख्ला गोरलैसो मोनफिनखो ना माखो नों गावखौनो ओंखाम ओंख्रि संनो नालागि बेबायदि उसुं थानानै मबाइल सेरबाय थानो मा बुंनाय जाखो दे आयै मा जाखोसो होनदों नोङो बेखौनो नागिरदोंमोन ना नों दिनै आंखौ हुवाजों रायजाहोनो खुब मोजां मोनबाय आरोना नों दिनै आंखौ हुवाजों रायजाहोनानै मा होनदों आयै आफाया नोंखौ रायदों मानो मेगन सादों नोङो आंखौ मेगन सादों मिथिगौ ना आंखौल' नङा जोमैखौबो मेगन सादों नों जोमैया बे न'आव आगान होफैनायनि उनावनो नोङो जोमैखौ मेगन सादों जोमैखौ लाबोनायनि थाखाय नोङो आंखौ बादाला लादों हुवाजों रायजाहोनो बिनिखायनो नोङो आंनि फंफ्रोमबो खोथाखौनो मानिला आंनि फंसेबो खोथाखौनो मानिला ओंखाम सं होननायखौबो सङाखै दिनै बेहावा ओंखाम नागिरनानै फैदों ओंखाम गैया माखौ होनो आङो ओंखाम मोनजायैनि आंखौ रायहोबाय मिथिगौ ना नों आंखौ रायहोनोनो नों आंजों जिद्दि खालामगासिनो नोंनि गाबथानायजों सोलिया बेयाव थां जलदि ओंखाम ओंख्रि संहै आयै मा खालामनाय जादों सारांस्रि देहा बे समाव नों सफैसनाबा मा जागौमोन आया आंखौ मा खालामगौमोन सारांस्रि सिरि थाथ' आं बिसाब खालामनि आयै मा खालामनाय जादों लासैसिंनो जों नुनायखायसो नुनाय गामिनि सोरबाफोर मानसि नुयोमोनब्ला मा जागौमोन नुथों नुनो हो नुब्लाबो आपत्ति गैथारला मानो हमथादों बे समावसो मानो सफैनांगौ नोंसोरो होथारगौमोन आं बेखौ दिनै आयै आंनि हिन्जावखौनो मानो खानाय हमखो बेखौल' बुंदो आंनो हमाब्ला माथो बेफोरबायदि हिन्जावफोरखौ दिनै बिहामजो उन्दैया न'आव फैनाय लोगो लोगो बिहामजो उन्दैखौ मेगन सानानै ओंखाम सङाखै बियो आरो आंखौ नोम्फाखौ रायहोदों नोम्फाजों रायजाहोदों बे आंखौ दिनै मा खोथाया बिदिसो होमबा मोनथिखाया नामा नोङो आं फिसाजानि मा अबस्था जानानै दङ बे फिसाजोजों थागोन ना ओंखाम ओंख्रि संगोन नोंबोथ' संना जाहोनो हायोमोन ना हाबाब बिदिब्ला इसाखौलाय सोरथो जोथोन लाबोगासिनो आं लायाखैब्ला बे ओंखाम ओंख्रि संबा आं लागौमोन ना हाबाब नोंबो दाना बिमाखौसो गाज्रि नुबाय बिमायानो नोंखौ जोनोम होनानै नोंखौ गिदिर गोलाव खालामबाय नोंखौ हाबा खालामना होबाय दा हिन्जाव मोनसेयावनो हिन्जावजोंसो लोगो जानानै नों दिनै बिमाखौसो उल्था बिदि बुंफिनग्रा जालायबाय सिरि थादो नोंसोरो नांलायनो नांला मानसिफ्रा नुबा मा बुंगोन मिनिगोन जोंनि न'खरखौ सिरि थादो गासैबो आंनि थाखायनो जाजोब्बायना आं बेयाव फैयैयानो मोजांमोन मानो फैफ्लांखो फैनानै दिनै मालायनि आलो गोजोन संसार जालायबाय थानायखौसो आं थोद नङा फिसा नों मानो बिदि बुंदों बेयाव नोंसोरनि जेबो गोरोन्थि गैया नोंसोरखौथ' आंनो लिंहरदों ना दायनिगिरिया हनै बिसोर बै खुलुमखिनि हिन्जाव सोरांस्रियासो देहा बेयाव थाबाय दा थासै फैदो रुम सिङाव बेयाव थाबाय थायोब्ला बबेनि खोथा मालानि खोथा रायखांजोबनानै दावराव दावसिसो जागोन फैदो आं खोनाजोब्बाय आं बुजिजोब्बाय आं मिन्थिजोब्बाय दिनै बे न'खराव मानो नांलाय खमलाय जादों गासैबो आंनि थाखायनो आरो आंनि उदै सिङाव थानाय गथ'नि थाखायनो दिनै गासैबो जाजोब्बाय आंनि बे गथ'आ जोनोमखौनो जायाखै दानो बियो बेफोरबायदि न'खरनि नांलाय खमलायखौ नुबाय आंनि थाखाय बे फिसाखौ नांला आंनो बे फिसाखौ नांला बे फिसाया सुनि आंनि बेनिखायनो दिनै बे गथ'खौ लानानैनो दिनै गासैबो दावराव दावसि बे गथ'खौ दिनैनो दानो बुथारनोसै आं नुबायना देरहा नोंनि हिन्जावनि आखलखौ दिनै बिनि थाखायनो जाजोबदों खोनासं आंनि फिसौआ माबा मोनसे जानांगौब्ला नोंसोर सानै हनै गखाया नोंसोर हुवा हिन्जाव गखाया जों आदासि बिहामजो नों सिन्था दा खालाम आं दं नोंजों आं दं नोंबो खोनासं अल'बार आइया जुदि जोंखौ माबा मोनसे खालामोब्ला नोंनि हिन्जाव आरो नोंनि हिन्जावनि उदै सिङाव थानाय गथ' नोंसोर रावबो गवा सोरांस्रि फैदो होनबा नोंबो फंसेयाव मानिया आफा एसेबां बिगाब नोंखौ रायलांबाय मानोथो खोनासंगारबाय थाखो नोङो बुंनाय लोगो लोगो मानो थाव सोबायाखै खुगा सिङाव जेसेबां हाथायफोर दङ गासैबो गजोबनायनि बुंबानो गासैबो जाजोबो नामा आंनि मोन्दांथियावथ' नोंनिफ्रायनो जाजोबदों गासैबो आयै आंनि खर'नि मेलेमा गोदौदों आंखौ दसे हारसिं थानो हो जोमैखौ लानानै न' सिङाव थां जेबो दा बुंसै आं रागाखौ हमथानो नङाब्ला अलंबार फंसेबो रावबो माथो दाहो
सिङाव थां नाम्बार थांगोन ना सिङाव थौदो बिहामजो थौदो सिङाव थौदो बियो हामायैनो रागा जोंथारबाय थौ